Slogan saya tadi. Bung sana ba? Bung samyau bung samyau bung. Bharat Mata ki jai. Lolo Bharat Mata ki jai. BJP जिंदाबाद. BJP जिंदाबाद. नरेंद्र मोदी जिंदाबाद. नरेंद्र मोदी जिंदाबाद. अमित शाह जिंदाबाद. नितिन नवीन जिंदाबाद. प्रोफेसर डॉक्टर मानिक शाह जिंदाबाद. प्रोफेसर डॉक्टर मानिक शाह जिंदाबाद. राजीव बट्टा जिंदाबाद. राजीव बट्टा जिंदाबाद. बिल्लू जमातिया जिंदाबाद. बिल्लू जमातिया जिंदाबाद. बेले बेले हामबाय তিনি যত তিনি যারা ফাইনাল চিনি লগি সাহেব তিপ্রা বিজেপি ফাইনাল রং जों बंगला लामसगो जों बंगला खुलुमबो ओ ताकुग्राव फायबाय दे ओ बुकुग्राव फायबाय दे जिनि लगि फायबाय दे जिनि लगि फायबाय दे पद्मबर बुद्धिवैसिं बिलु जमातिना जितिरि ना पद्मबर बुद्धिवैसिं बिलु जमातिना जितिरि ना ओ ताकुगसं फायबाय दे ओ ताकुगसं फायबाय दे ओ बुकुगसं फायबाय दे जिनि लगि फायबाय दे बोलो भारत माता की बोलो भारत माता की बीजेपी बीजेपी नरेंद्र मोदी नवगतদের স্বাগত নবগতদের ওয়েলকাম বেলা বেলা হামবাই যত বেলা বেলা হামবাই তিনি যত যারা তীব্র মথনি তাকুকে বুকু সংতিनि फायनि रङ बसकांनि 12 तारिखनि संमारिव जों जतन पालखायै मिलिलायै समायतांलायै जों चिनि हामारनि बागै चिनि बसापतिनि बागै चिनि बागै देशनि बागै जों डेभेलपमेन्ट माखायनाय चिनि बसापतिनि वानसंनाय तिब्रा माथरक हानाय 5 बोसोराव चिनि बर' रङ जेबो थकका चिनि बर' रङ तिब्रा सारावनो फालका बरक चिनि बागै कोनो खायलिया आबाद मागने तिनि जत सारा त्रिपुरानि बर' रक सिका जे तिब्रा माथरक चिनि बर' रङ दुकारिका थकका बसकांग जों तै बंनो बुट दिलिया बंनि लगि तंलिया नैनो तिनि हाजार हाजार बरक देलिनो तिनि तिब्रा माथ जन যত সন্ত্রাস খাইনাय मुसुनो बरक बायनाय सन्त्रासनो बयजों हामजागिया दै कुतुंग बरक तंगिया हामजाग मारिखाखाय हामजाग मानो सन्त्रास थाइखाखाय सन्त्रास नो बय हामजागिया सेलेंजों आबाद मागनो चिनि जत्त बीजेपी नि जत्त कार्यकर्तानो आं कयनाय जों सन्त्रास खाया जों हामजाग मारिनाय जों हामजाग मा बिसास खायनाय जों हामजाग मारिनाय ते बरखाय नफरत बरखाय सन्त्रास बिसासी नरक नखरा तिनि सारा त्रिपुरा राज्यव आनि प्रथम गारि बखका यांग चिनि कमलपुरनि चिनि एमएलए रंनि गारि बखका चिनि कैंडिडेटनि गारि बखकै कोनो बरंनि बखानो आटको बिनानै मयका बुथनि दिन सठिक न जागानो कलायने बीजेपी न बुथ दिनाय तांगे हिमालय जत त्रिपुरा मथानि बररक थानाय लोकसभा जत न बुथ दिखा चिनि बीजेपी न ताबुबो ओ एडिसिओ जत त्रिपुरा मथानि ताकुब्रक चिनि रांसांनि बुकुकसं चिनि बीजेपी नो दिनाय बिभ्रांत तांबायदि नरक मोदी जी तंगो प्रोफेसर डॉक्टर मानिक शाह जी तंगो ते त्रिपुरासानि हामक्राय मंत्री आं तंगो नरक तावानादि आं तंगो नरकनि बागै त्रिपुरासानि जे हामक्राय खायनायनि बसकांग जों खायलायनाय याक बाया ब्रह्मबै जों खायलायनाय वाना नकख्रै सन्त्रास जत खायनाय बरंनि माथा मोसों बायनाय सन्त्रास ताखायदि जतन आं जतनि कार्यकर्ता रंग सानाय जों सन्त्रास बिसास खाया चिनि सारा राज्यआव फ्लेग फेस्टुन थेपाइमालिया सिसि खिबायका सासुय खिबायो मते फ्लेग सासुय फ्लेग खिसाव खितारै कोनो खायमै आटंनारै मै जोंनो फायनाय 12 तारिखनि बुट हामखाय बुट दिदेन रक फुंफुङा सिरि सिरि थाङै बुट दिदे ईश्वरनि बुमुंगै बाबा गरियानि बुमुंगै शान्तिकालिनि बुमुंगै गुरुदेवनि बुमुंगै जत जानजानि गुरुदेवनि बुमुंगै ईश्वरनि बुमुंगै फुङा सिरि सिरि तुकुय बीजेपी न बुमुंगै
मोदीजीनि बुंगै एकदम निजिनि पवित्र बुट न मया से कंसा थांगै बुट दिदि बुट दिखाय जितिनाय जिनि बीजेपी न 17 तारिख जों जतन आबिर थांलायनाय जों 17 तारिख बा कोनो सन्त्रास खाया 17 तारिख फाइमान परे त्रिपुरा मथन बररं न थांगै नगर नगर थांगै नरक मिथाइ चारिदि जों पास खामानि बागै बेलाय बेलाय हामबाय बोलो बोलो भारत माता के बोलो बोलो भारत माता के স্যার তিনি টোটাল কয়জন ফ্যামিলি তিনি জয়েনিফাইকা বসে ভোটার প্রায় 17 ফ্যামিলি 53 ভোটার মানে ডেইলি সেকেন্ডে শুধু মিনিট ইয়া সেকেন্ডে জয়েনিং যত বড় বুঝিখা ববো বিসিনি ভাই জয়েন বড় এই পূর্ব জেলা তলি বিসি অদনিয়া রং স্যার তো হামেশা গলাই হামবাই